हेलो लोगोफोर नोंथांमोनखौबो बे आंनि गोदान भिडिअ बनायहरनाय थाबाय दायो नै गोरलैफोरखौ चेलेन्ज बानायहोनाय दे आं नै खोन्थादो आंखौ सोर सोर दे खोन्थालाय ओरै खाथियाव फै दे आङो सानसुला ओमफ्राय फेथेला लावारि ओमफ्राय नोंनालाय आंना दावगासादवारि ओमफ्राय ना फुंगावारि नोंनालाय एसेखौ चेलेन्ज बानायहोगोन आङो लिबुनि ओमफ्राय नोंसोरो लिबुखौ जानानै जाबा नोंसोरो गोखै खालामनो मोना ओरै एकदमबारे फिसा जानांगौ जायो ओरै खालामनानै साखिफोरामो बियो पानिशमेन्ट दङ दे पानिशमेन्ट मोनगोन दे बयबो हाय होनजोबदो दे नै बेनो मेथाइया जाया लिबुखौ जानो हागोन बे नर्थ इस्ट मेथाइखौ मोनजागोन नै ओमफ्राय बे लिबुखौ जानांगौ नै जाया बे लिबुखौ जानो हायो ओइ दि नोङा आं 1 2 3 होनबासो मोनजायो दे दोनथ' जाथ'वाखै आं बुंबासो दे र' बे लिबुखौ जाया जानो हायो बेनोनो नै बे नर्थ इस्ट मेथाइखौ होगोन नै चक्लेटबो दङ नर्थ इस्टबो दङ ओमफ्राय आं 1 2 3 होनबासो दे जानांगौ दे 1 2 3 दे ओरै जानांगौ गप गप सोजोबनांगौ खेबसेन जिद'मा जेनबाय सोर देरहागोन नोंसोर साथामबो दाउखाबो जेनबाय एबार ना नेक्स्ट चक्लेटखौ खुगाजों जिरनानै जानाय दे 1 2 3 सोर फोसायो दिदोमा 1 हा होन आखाइजों नायनो मोना नेक्स्ट माबासै थार्ड राउन्ड जाबाय एबारहाय नै नर्थ इस्टखौ जानाय एबारहाय नर्थ इस्टखौ सोर फार्स्ट जाखांग्रोगोन मोनसे दे 1 2 3 गासिखौबो जाजोबनांगौ ग्रिसियाबो नै सोर फार्स्ट आखाइ सिगां